लोग नाव तिरिखो मानि खानाबो बुबाग्रा महाराज आयु लोग तो किंतु जों जे बिसिङाव बिसोर खामलाय दंखा चलाबाय बोरैबाय जाय बिसोर दिनै youth रावखौ खामलाय दंखा अब big questions now प्रश्न दङ नों गुबै MLA बाय MDC राव कथालायदो कथालाय माना जाय EM राव MDC राव MLA राव दिनै pride of state, pride of indigenous people. जों जे मामानि जों जे हाथियार मामानि अबराव नखि जों गुबै जागाव थेपा मोननाय दे दिनै अनेक बर'बो अंखा आ बुरारो तुरारो जाबे जे उल्टा पुल्टा सावो ठीक साथुम बराबा करै खाबा आयरो किनो अनुरोध नेनि बाबू नेनि मानो नों रेसपेक्ट मात्रायनाय अब तिनि आनि तिनि मिसेस ताबो तिनि तिफ्रा मोठानि बिराट कायसा चैलेंज दङ गभर्नमेंट ऑफ इंडिया बाय कोक सालाय थानिबो विभिन्न दङ ताय तिनि फर्स्ट प्लेनरी सेशन 4th 5th जुलाई अंनाय अब जों रवींद्र भवन अब बुक लायखा आरो प्लेनरी नि ताबो महाराज बिनि वानसुमंतै अब सेंट्रल गवर्नमेंट सेंट्रल बॉडी अंतुं स्टेट कमिटी अंतुं सेंट्रल कमिटी अंतुं बुरै रोगनि बुदै कमिटी अंनाय सिखला रोगनि रायचला रोगनि तामो अंनाय तायनि गठन कन्स्टिट्यूशन जोंनि गठन तंत्र रोग अंनायनि तायजों ब्लॉक लेवल दंनाय सब डिविजनल लेवल दंनाय जोनल लेवल दंनाय सब जोनल दंनाय तहसील लेवल दंनाय बुदै रोग नाराव जागा थांनाय बुरै रोगबो नाराव निजार ब्लॉक डिस्ट्रिक्ट लोकल मा सालायनाय स्टाब्लिश खालामनाय अंख्लाय यू आर ए फेलर नों अनेक किसु अंमानो व्यक्तिगत अंनाय किंतु तिनि जाति फेलर अंनाय जों निनि जीवन ना कोनो दिन कायसा माने मांखा नों थाइमाय अंनाय दिनै एमएलए अंखा एमडीसी अंखा जों ईएम अंखा ताम जों साइमाया एमन मो अंगै मानो क्लिक क्लाक अंगै नाना रकम परिवर्तन अंख्लाय जों गवर्नमेंट अब मानो गवर्नमेंट बनिनि यागो अनि यागो फाय मानो तबक एडीसी फायै बसो आगो बे मांखथों बनि बगै अनि अनुरोध बोरै रगनो you have to resolve your problems you have to resolve your differences नराव निजे क्रक्सा बाय क्रक्सा जे डिफरेंस दं माने अब नराव रिजल्व खालामनाय खालाय कुनो बरक फायै कुनो गाड फायै ईश्वर कायतर फायै अब नो सल्व खालामनाय माया शयतान बो बिनि यो एलो in the brim of fire bo nungot lang maya nung jodi thang yang khai nini god sorgo nungot lang ya nung jodi thang ani muchung ya khai boni bai nung je jaga thang ni muchungo nung tabo khai na tongo bono ani onru je tini nationalist party abo राजनैतिक boi thunglai mani haitai thungi thangdi nini existent kamanai boni bagai ani onru যতনো যে নিনি সময় তাবক দङ নিনি অ্যাচিভমেন্ট ভবিষ্যৎ তামंनाय जों তিনি एमएलए जों अंखा 5 बोसोर अब थांनाय ओ 5 बोसोर नुल नों ताम अचिभ खालायनाय 5 बोसोर बिसिङा निनि इन्डिविजुअली निनि व्यक्तिगत नि अचिभमेन्ट नि जाति निनि हा निनि पारानि बय नों ताम खालाय मांखा अब प्रश्न निनि बखाव दंनाय नांगो अंग हिकायनि महाराज न आयु लक थुं हिमानि आयु लाय थुं हिमानि सिखलायनाय महाराज वैसा न संखा आयु लाय थुं ताम बाबो हिनै नोंनो थै थुं हिमानि ता इंखा आंगोनो जे बगनो लंलि बिम बा आयु लक मानि कोगे देबा आयु लक थुं हिनै yang सामुंले नों कमा थुं नों थै थुं हिमानि कोकसे आबो बखाक्स मा थाङो बनि बाय जों क्लियर अंनाय नांनाय जिनि पोजिशन निनि एम एन्ड ऑब्जेक्ट अब जदि क्लियर नों खालामनाय अंख्लाय नों बकरै आं बकरै अंनाय अबनि बागै जिनि डिफरेंसेस जिनि भूल बुझा बुझि आं अंनाय बो अंनाय अब सेकलाय मानि खाय चला अंथुं बुरै अंथुं जेकुनु संगठन अब बाचा माया अब कुनु दिन संगै दं माया खरकसा सबअर्डिनेट अंजागो खरकसा चिकन कतर हाइते अंजाक मानि न अब न मेन गिल्टी जिनि डिफरेंस अब न मेन गिल्टी अब न मेन सुमसक अब न नुनो आनो नष्ट खायो
जों जराय फांसेमी सामं ताङै फायै खरकसाना तिनि बिसिङावबो दैग्रै नों सामं तांखानायनि खायनो खाय दं जे आंनि खायथा आं खायनो दङ नों खाय जातिनि बागै आंबो खायो जों सेम in the same brim in the same platform a platform जों तिनि महाराज तिनि लगे दङ बो तिनि साग्र खामबियावै yang नायजाबनानै थाङो ताबक जों 4-5 तारिखनि बागै रवीन्द्र भवन जों बुक लायखा उसालनाय प्लेनारि जोंनि पार्टीनि अंनाय सारा स्टेट ब्लक मा फाइनाय ब्लक लेभेल जे एक्जिस्टिं जोंनि सिस्टेम दंमानि आर'नि नाराव फाइनानै आरो जों सालनैनो अंनाय जानानै नंनानै जे अंमानि आबो जों नायनाय ताइ जाहाथे आरो नारावनि ब्लक हयतों थुं नारावनि लकाल हयतों थुं नाराव एमन तिनि पार्टीनि त्रिपुरा मथानि मेन पार्टी ताइ आरो बिसिङाव जे जों ब्रै मथा सिख्लात मथा स्टुडेन्ट दङ इमप्लयिज दङ जों बबोथै अंखांख्लाय जानाय अबरकबो नाराव मारक youth girls women नाराव गाहाम खाय आरो नाराव किसा कन्सेन्ट्रेट मा खायनाय आ इसुआ नाराव दबो बाखा मारिनाय एबं आरो कोनो पार्शियलिटी ता खायदि केव जे अबनो बिनि आरो आं किसा रां टां मानो बिनि आरो अब ते गाहाम हाम yang मानो अबरक ता थांदि निनि जातिनो नों नायनाय नामो निनि जाति निनि पार्टी आवनि फार consequence अनेक हाजार तामो फायनाय ताबक जों जदि कथालिया बबाय जों हामजागिया मा सेग्लाय अंख्लाय नोंनि फार consequences नों नुग्यावनाय नियार consequences नों कमाय थांनाय निनि लगे बरक रोंनाय बंकाबार कक्सानाय किन्तु अबानि कुनो फ्यूचार बने निनि अचिevement मुं संयाय सिरंनाय ताबक अनेक बरक नाना रकम आइडिया एक्सचेंज खायदि बाहायतै जों आवगनाय बाहायतै नों हामबोलंनाय MDC बाय MLA रक कथाया EM रक बाय MLA MDC रक कग्रक मा साया अब थांग्लाय अब किन्तु चिनि जरा रक करियबो ताबो उ जरा वी आर हाईली क्वालिफाइड जागो खूब शिक्षित जागो किन्तु उनि शिक्षित नोंनि जातनि बागै तामख्लाय माननाय नों निनि एजुकेशन अब नों पजिटिव नों मात लांनाय निनि जातिनो नायै अब नों गाहाम लाखा थाङै नों sacrifice मा खालायनाय नांगौ sacrifice नो अभाब ताबो आं नंनाय नांनाय अब अंथानिनो ताबो जों डाउनफॉल मावनाय नायदिनाराव बिसास खाया खालाय ताबो बिसिङाव गोबां मा जों हाब माने कुनो रिएक्शन आं रियाखौ आं नायनो दङ जे आंनिफ्राय 55-56 years आं जोंनि जातिनि सामं आं जे मामानिफ्राय बुजि मोनैतै केव बाय वालाया केव बाय सेक्लाया तिनि जरा आं बाय वालायनाय केव करै बिसिं तै सेक्लायनानै लेप दङ दंफुनो आं बतैनो काउंटर मा खाया बिनि मानथाय बमाननाय आनि मानथाय आं बाखा दंफु जागै दंखा अबनो fruit of my faith fruit of my understanding आरोसे किन्तु ताबो नाराव एजुकेटेड अंगैनो इलेक्टेड अंखा नाराव सुजुग मंखा जाति ननो भूत दिखा ताबो सिट निनि स्कोप नों जतबाय कथा लायदि जतबाय मिलङै सामु मा थांनाय प्ले नों हामबुलंदि नों हामबुलं माया आंसे अबो MDC EM MLA नि बिसोर पावर कुनो जबगा डेस्क्राइब खालामनि करै निनि नों जदि सामु रोंख्लाय नों मन्त्रीलाय सामु तांनानै एक्टिविटीज नों खालामनो नों जदि नि आन्डारस्टेन्डिं रोंख्लाय नों जेसे रां गोनां अंफुनो नों जेसे कटर अंफुनो अनेक डिग्री गोनां अंफुनो इउ विल फल नोंख्लाय सिख्लाय थांनाय जेहेतु निनि कौशल निनि सामुनि बागै निनि कुनो कन्ट्रिबिउशन नि बाखा करै निनि पोजिशन नि बागै नों लड़ा खायो किन्तु नों कन्ट्रिबिउशन मा खाया चिनि जातिनो नायदो हो बाबू नों लायनि सका ओ आमा नों लायनि सका आं सामुं तांगाय नुनो फुदुंनानै आस्प्रितो मा थांनाय नांनायजों बनि बागै तिनि आंबो आगरतला थांनानै प्रग्राम रखङो incidentally ani basajagbo LLB paikha tai bin tinino 6 June binibo birthday ongoi tongkhaba
बुफा हिसाबाव रमै दंखाबले एन्थनी इंटर्नशिप बनो रमखा एन्थनी नों क्लाइ रिदि दो आंबो सिया इनै बनि लाग रक साबाय बराव इंटर्नशिप सेट न जों तलु तलु चुबा मारिनाय बनो जों दुस्रि अननाय क्लाइ जों माया बनो जों चुबा मारिनाय जाबोतै न अनेक बरक कास कासलेबो स्लिप होय बराव थाङो बनो आं तिनि मा कयनाय जों कम्बिनेशन बुरा जुवान सिख्ला चराय जतन मा दंनाय आं बलंग दंफुरो बलंग प्राय 8 बोसोर ऑल टुगेदर आर्म स्ट्रगल आं 10 बोसोर दंखा बने बिकि सिगसार 8 बोसोर बलंग आफुर आनिलाय 15-20 बोसोर अकरा खरकथा मां दनो रियां खरकसा देवबर्मा ताइकाइसा चिनि जाति लोक दङ बराव न सब समय लोगे दनो कैंप आनि लोगे आचुग्रिवो जोंबा सिख्ला आंबा आनि मिसेस बाय आं बलंग दङ आंबा चराया किन्तु आनि जे जुद्ध खालायनाय हाथियार तैनाय मैक्सिमाम बराव सिख्ला बहै गोनांबो दङ बराव बाय सामुं मा दांथानि जोंनि कम्बिनेशन सब समय इल्डार्स रो नाराव ननि लोगे नाराव नारगियं खाय I am just predicting you will be a big failure politician abo bureng thung chalang thung naraw failure jodi ongnai machungklai naraw ni egotism fluk diboi ang no hayong ai nongka ang nongnai nanglai abo joto din aro nang raknai nini fall down ni nang aste ka somani klai nai aste se nang imai ma thangmani klai nai boni bagai chini tabo combination kaham ongnani nango aro wo जागा जागा चेनी महाराज बखु बखा दुखों जागो तामो खाइने खाइया सिया तबो स्टेट कमिटी बाहिरक नामनाय पाल माया बुद्धि माया अबो खाइ खाइ अबो नाय तबो जों पार्टीनि फाउंडेशन चेनी तंफुनो चेनी कन्स्टिट्यूशन अबो जों प्लेनारि नो जों अबोनो पास मा खाइनाय नांनाय एवं पास खाइ बिनि सिस्टेमेटिकली जे चेनी एक्सेप्ट खाइमानि aboni system to ino chini party run maungnai